ত্রিপুরা মতো আয়োগ মুক্ত বুড়াগড়া আয়োগ মুক্ত ত্রিপুরা মতো আয়োগ মুক্ত বুড়াগড়া আয়োগ মুক্ত জয়নিন খানি রমনা संगतिनि खाबाय खबाय लामसगो जयनिन खानि रमना संगतिनि खाबाय खबाय लामसगो त्रिपुरा मतो आयोग मुक्त बुड़ागড়ा आयोग मुक्त त्रिपुरा मतो आयोग मुक्त बुड़ागড়ा आयोग मुक्त बुड़ागড়ा सिपाही कामिबो सिनि सिफ्रामो थाबो सिनि बुवारनि फानसन चबाबो 100 फानकराक थैनाबोगै 76 परिबार 186 भोटार दिले सिनि फानसन चबाबो त्यो फानकराक थैनाबो बुवारनो फानकराक थैनाबोगै बर फाइ जॉइनिंग खेपि बो ब्रागे बो पार्टी खाइ दंबाय बेन आगे बर आईपीएफ खायो सीपीएम खायो ना बीजेपी खायो